नायगिरि साफ्रोमबो रायजो राजानिफ्राय मिथिहरनाय जायोदि दिनै इउपिपिएल पार्टिनिफ्राय गोबां सुख आरो सान्थिनि थाखाय दिनै रेलि खालामदों आरो बे रेलि खालामगिरि सासे दैदेनगिरिनाव आं माखासे सोंगोन बिथांमोनहा दिनै बे रेलिनि सोमोन्दै मा फोरमायो अब्ला आं बिथांनाव सोंनोसै मेन उद्देश्य दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा मानोना दिनै 27 जानुवारि बिटिआर एकर्ड डे 2020 नि 27 जितु जानुवारि खालि बिटिआर एकर्ड जादोंमोन आरो बिनिनो दिनै जोङो बे सानखौ जोबोद गाजा गोमजायै जों फालिदों। दिनै दतमानि बे हाबाफारियाव जोंनि सेन्ट्रेलनि दिनै मानगोनां आब' बिना दंफैयो। दा जोङो बिराद दोलै नोगोरै बे हाबाफारिखौ जोङो बानायनायानो जाहैबाय जोंनि गेजेराव जे लामा जोंनि सान्थिया जे फैमारबाय आरो बे सान्थि फैनाया जोंनि मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बे सरकारा गमामा रायजोफोरनो जे बाथ्रा होदोंमोन जे गोजोन आरो खौसेथिया जोंनि गेजेराव फैगोन होननानै आरो गमामा बे बोसोरनै बोसोरथामसोनि गेजेरावनो प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनि गेजेराव जे ओरैबायदि मोनसे परिबेसमोन ओंखाम बोथिसे जानो जोंनाव सान्थि गैयामोन, लेखा फरायनो जोंनाव सान्थि गैयामोन, उदाङै बाजार खालामनो लामा हान्थिनो परिबेस गैयामोन। बे परिबेसखौ दानायजों लोगोसे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाय फोथायलायनाय आरो बे सान्थिया जानायजों लोगोसे जोंनि गेजेराव जौगानाय बे गमामा जाफैबाय। बिनि थाखायनो जोङो दिनै बे सानखौ जोङो गोसो गोथारै बरायदों आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोङो दिनैनि बे रेलिनि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो नागिरदों गमामा बे गोजोन आरो खौसेथिखौ जों जेब्लायबो लाखिनानै जोंनि बिटिआर ओनसोलाव जों जौगानायखौ जे लाबोनो हायो।